So guys, biting थांबा नरनारायणनि दालांखौ मोनगोन आरो बिting थांबा गलपाराखौ मोनगोन आरो मा. Hi guys, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि लेभेल बय YouTube चेनेलाव बरनाय जाबाय. So दिननि जायफ्रा आंनि चेनेलाव गोदानै फैदों बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावनाय थाबाय आरो आसा खालामो बिथांमोनाबो साबस्क्राइब खालामगोन होननानै. थ' नोंथांमोना बिदिब्ला भिडिअखौ नायलांबाय थादोंना. So आङो दायो बासआव दङ आरो बासआव गाखोदों आरो थांगासिनो आरो नोंथांमोन भिडिअखौ नायलांदो. ओमफ्राय so थाङै थाङै सलमारि मोनफैबाय आरो नोंथांमोन नायलायदो नोंथांमोना भिडिअफोरखौ बोरै सलमारि आरो बियो बेथिं सिदा थांबा कक्राझार मोनहैगोन आरो बे लामाथिं थांबा थोंजों थांबा बे मुसुखानि थोंजों थांबा. So guys, बिथिं थांबा नरनारायण दालांखौ मोनगोन आरो बिथिं थांबा गलपाराखौ मोनगोन आरो. So guys, दायो आङो गलपारायाव थांनोसै. नोंथांमोनाबो बिदिब्ला भिडिअफोरखौ नायलांबाय थादो. थ' बिदिब्ला नोंथांमोनाबो थौफादो. So guys, आङो दायो डिसप्ले अफिस मोनफैबाय आरो डिसप्ले अफिसाव हाबनोसै आरो नोंथांमोन. So guys, नोंथांमोना डिसप्ले अफिसखौ देखायनाय जायासै मानो होनबा आंहा एसे काम दंमोन बेनि थाखाय आं देखायनो हायासै बेनि थाखाय आं सरि. So guys, बेयावथ' जाबाय ओमफ्राय आरो मोनसे खामानि दंबावो आरो बेयाव थांगासिनो आरो पिलपिलिजों थांगासिनो आरो नोंथांमोन. So guys, भिडिअखौ नायनो मोजां मोनदोंब्ला लाइक साबस्क्राइब कमेन्ट खालामनो दाबाव. So बिदिब्ला भिडिअखौ बेयावनो एन्ड खालाम.